एपीएस सन्दीपन गार्डखौ एरेस्ट खालामबाय। जोबनायाव सीआईडीआ सन्दीपन गार्डखौ एरेस्ट खालामबाय। जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरा सासेनि उनाव सासे एरेस्ट जागासिनो दं। नंगौ, जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानाय एपीएस सन्दीपन गार्गखौ जोबनायाव सीआईडीआ एरेस्ट खालामबाय। जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानाय श्यामकानु महन्त, सिद्धार्थ शर्मा, शेखर ज्योति गोस्वामी आरो अमृत प्रभा महन्तमोनखौ सीआईडीआ एरेस्ट खालामखांबाय। आरोबाव जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानाय एपीएस सन्दीपन गार्गखौ माब्ला खागोन एबा एरेस्ट खालामगोन होनना जुबिन गार्गनि गासै अनसायगिरिफ्रा नेगासिनोमोन एबा दाबि खालामगासिनोमोन। आरो बे समावनो एपीएस सन्दीपन गार्गखौ सीआईडीआ एरेस्ट खालामबाय होनना बे समाव खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दिनै ईडीआ श्यामकानु महन्तखौबो सोंथि खालामगोन आरो श्यामकानुनि सम्पत्तिनि सोमोन्दै फोरमायथिखौ एसआईटीआ ईडीनो गथायगोन होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों।